प्रेस मिट लानाया खारना बेनो सिगां समावहाय नोंसोरो खोनानो मोन्दोंमोन जानो हागौ सासे एक्स NDBS नि केरियार्सआ माइनमाराव थाबोदोंमोन। बुहुद बानसावलायनाय जादों बेखौ मा होनोमोनलायो हिन्जाव लाबायनो उमुक थुमुक लाबायनो होनलायनाय ओजोंहायनो माबायाव थायोमोननो माइनमाराव थादोंमोन खारदोंनो हेन थेन बुहुद खोथा ओंखारदोंमोन। दा बे मानसिखौहाय जोङो आदा बाथा आरो जों NLFB हिसाबै जोङो बिथां देरहासारखौ दायथ' होनायलाय बे मानसिखौ थांनानै लायदों आरोखि। बिथांनि मुङा माबामोन माने अनसायलां आफादाव बि अनसायलां लायोमोन। अरिजिनेल नामा जाबाय एलसन बसुमतारीमोन। बिथांनि न'आ खुंग्रिङाव। दा खोनानाय मथेबा बियो ओजोंहाय माइनमारावहाय सना कुवारियावसो थादोंमोन माबानायनिफ्राय आफादनिफ्राय माबानानै जेब्ला गासैबो NDBफ्रा सफैजोबो हायेनावहाय माइनमारनिफ्राय अब्ला बिथाङा थाबोनाय जादोंमोन ओजोंहाय सासे। बेखौ बुहुद खेब सावरायनाय जादों थांदोंमोन बिथां देरहासार इस्लारिया सोरबा EMजों सोरबा माबाजों स्पेसियेलि थारमाने बे कन्टेक्ट खालामनाया फेरेंगा आरो सावरायग्रा आरो माबा बिदाय दायथ'आ बिसोरनाव थायोमोन लायफिननांगौआ। दा आदा बाथा आरो जोंनि माखासे जानाखि माइनमारावनिफ्राय फैनाय सेंग्राफोर दङ दा केडार्स जोंनि बिसोरनि हेल्पआव जोङो ओजोंहाय मानसि फाथायहरनानै बे बिथांखौहाय माबानिफ्राय माइनमारनिफ्राय नागाफोर दोनबोदों माबासिम मा होनोमोनलायो इण्डियान बर्डारसिम। ओमफ्रायो बेखौहाय इण्डियान बर्डारनिफ्राय देरहासार इस्लारि बिथाङा लानानै फैदों। दा दुखुनांथावा बेसो आं बुंनो सानो NDBनि जानाखि लिडार्सफोर दङ बे खामानिखौ बिसोरसो मावनांगौमोन। इनफेक्ट जोंखौसो बांसिन बखिबावो हेन थेन होननानै। दा आङो बिथां दा फरेस्ट डिपार्टमेन्टनि रनजित बसुमतारी सिगांहाय आफादनि NDBSनि जेनेरेल सेक्रेटारिमोन बिथाङा निउसाव नुदों बिमा बिफा जानो हागौ नोंसोरबो न'खराव थांदोंमोन खोमा फट' खेबनो बा भिडिअ लाहैनो। बेहाय बिनि बिफाया गाबदों फिसालाया उमुक दङ थांना लायनांगौ होननानै। आदि फेरेंगाया सिगां होनदोंमोन इलेक्सननि सिगां होनदोंमोन लायगोन होननानै भट बिबाय देरहाखांनानै लायाखै। दा बेफोरबायदिखौ नुयोबा जोंखौबो बखिनानै लाब गैया बिसोरो खामानिखौ प्रेक्टिकेलि मावनानै देखायथों बेनिफ्राय जोंखौ बुंथों। आरो दा बिथाङा फैनाय सानथामल' जादों दा फैनाया जानो हागौ दा आदि फेरेंगायाबो मिथिया बा सावरायग्रायाबो मिथिया बा बिदायाबो मिथिया। फेरेंगा सावरायग्रा बिसोरजोंहाय बे मानसिया थाबोदों गार्डबो जाबोदों ओंखाम ओंख्रिबो संनानै जाहोदों। फैफिननानै गावसोर फैनानै इलेक्सन देरहाखांनानै गावसोरनोथ' पावार दंमोन ना लायनो दंना गैयामोन दे दंमोन ना पावार दंमोन लायनो मानो लायाखै। लायनो होनदोंमोननो नै बिथां देरहासारा लास्टावहाय जों बेखौ थुनहरनाय जादों मानो होनबा बिथांखौ जोङो डाइरेक्टलि थाङाखैबाबो जों बिथांखौ थुनहरदोंमोन सावरायहैथां हेल्प मोनगोन खोमा होननानै हेल्प होआखै बेखौ इनफेक्ट उल्थासो माबा बे होनहरदों मा होननानै बुंहरदों बेखौथ' माबा मा होनोमोनलायो आफादनिफ्राय खारदों दे माबा मोनसे जानानै खारबायानो खिन्थु गावसोरजोंनो थाफानाय गावसोरजों ओंखाम संनानै जाहोनाय एखे खेमाव थानाय मानसिखौथ' लायफिननांगौ दायथ'आ सोरनिमोन बेथ' जुक्ति गोनां खोथा जायाखै। इनफेक्ट बे बखिबावदोंसो मिडियायाव बे उमुगा हिन्जाव लाबायनो फिसा साथाम दंनो माबा ड्राग्स फाग्लानो दाथ' मानसियाथ' बिदि नङाना प्रुफ होजोब्बाय दा बिसिबां इलेक्सननि सिगां बुङो उमुक खालामगोन हुमुक खालामगोन जेबो खालामनो हाया। दा देरहासार बिथाङा जुदि थांनानै लायामोनबा बेखौ इण्डियान बर्डारसिम नागा जानाखि माइनमारनि जानाखि जोंनि दा सेंग्राफोरा जेब्ला NDBSआव दंमोन माखासेया NLFBआव फरमेसन जायैनि सिगां बिसोरनि कन्टेक्ट लानानै होजोंहाय सना कुवारियाव थानायनिफ्राय लानानै फैदों। दुखु खस्थ' सहायबोनांदों बे मानसिया। दा बे मानसिखौ लानानै जोंनि केम्पआव दोनफैबाय जाबाय। दा बे प्रेस मिटनि गेजेरजों आङो NDFBनि जानाखि दैदेनगिरिफोर दा दङ आं गुरैयै खावलायगोन फार्स्टआव
थारमाने बेबायदि दाखालामथों समान अधिकारखौ होथों दा नुबावदों दा बुहुत मानसियानो मा रिहेबिलिटेसन मोनाखैबाव